nih ada logoफोर ini जोंनिया गवालपारा थांनाया नै लादो मा जादो जोङो गेस्टिकनि मुलि जानो गोनां बाध्य जादो जोङो उपाय गैया आरो नायदो आरो दा प्रेजेन्ट लायदो बाबा मोना दा एया गरेसर सकहा थ' ना नायबाय थाबाय जाबाय नोंथांमोना जोबोद दा नै एखेबारे जोंनिया अबस्था जाबाय दा जों सारियालि मोनबाय दा आरो दोङोसो आधा रास्ता नोंथांमोना देखायनि नै दा जों सारियालि मोनबाय दा लोगोफोर नै जोङो बुरलुंबुथुर दलंखौ बारनानै दायो जोङो माने जालुकबारि मोनबाय बा जालुकबारिनिफ्राय पुरा सिदा माने अभार ब्रिज साइडथिं थांबाय थांनानै जोङो लोगोफोर दायो माने राइट टार्न लानोसै राइट टार्न लानानै बेनिफ्राय पुरा माने सोनाब जाना थांखानोसै आरो इउनिभारसिटिथिं आरो लोगोफोर नैबे जाहैबाय नेशनेल हाइवे 17 पुरा माने धुबुरी टु माने आदार स्टेट मोनहैखागोन फिन जोङो भुपेन हाजरिकानि जिथुबा समाधि दङ बेखौ माने फिन मोनफिनबाय दा नैया माने इथिं ओरै आरो थांब्ला नै दा गवालपारानि माबाखौ नुबाय नोंथांमोना गेटखौ आरो नोंथांमोना नै गुवाहाटि इउनिभारसिटिखौ एसे दिन्थिबाय guys जोङो दा धुपधारा मोनबाय बिनिफ्राय दा राइट साइड हाबलांनांगो नोंथांमोना नायदो बिराद गोबाव लाबाय नै दा जों इथिं हाबबाय नेशनेल हाइवे सिदा थांलिया साइड लाबाय जोङो राइट साइड दा एसे ओंखारनि नैया सिप जागासिनो दा रायजोफोर दसे मोनहैनायनि सिगां Wah. Mencahar. Wah. Allah ni kata dokan le. Ni kisah ni. Oh, Pino, kau magam ini sini ya? Lepas mengenai sana ya. Ini orang lain ya. Ni aku lain nama. Lepas ada ini ya. Ni dah dengan ada lagi nunggai. Aku lagi ada. Guys, dah ni जोङो माने आदे मादैलानियाव जुदि मालानियाव माने दा दोनदेलायबाय एक्चुअली मामा जागोन जोङो जायनि हाबा जानो फैदों नायदो लोगोफोर हानाया माने एकदम गाज्रि जाना फैदोंमोन आं ओंखायनो देलायबाय एसे लोगोफोर दा थांनो ओंखारबाय जोंनिया आबैलानिफ्राय आबौलानिफ्राय ओंखारबाय फैसा लागा खायना मादै नांगो मोजाङानो ना Alright, no, हाबफैबाय लोगोफोर दायोहाय जोङो ओमफ्राय आङो माने एकदम मबाइल आंनि खम दाम मबाइलखौ लानानै बाबा आं केमेराखौ खालामथ'बाय नोंथांमोन देखायदों ओमफ्राय नैबे जाहैबाय दरानि बिफानि माने खाम्फा बिफाया माने रुंसारि जाबाय 3 मानसो सिगाङावनो
जानिसिन दे आंनिया सिरि सिरिसो नायगासिनो दं भिडिअ बानायनाया सिख्ला मानिखौ गालांसै जों आनैया आदैदो सुइटारखौ आंनि मबाइलालाय बाबा बायथां होमबालाय नै आ बाबुआ आं खुलुमबाय दे आयं आंखौ खुलुमनो थां नै दा खुलुमदो माने जोङो आदैलानि न'निफ्राय बिदाय लानोसै दे थादो बयबो मादै उनाव लोगो मोनगोन आदै बाय बाय मालाबा फैगोन दे आङो थाबायनो आदैनियाव सोरबा नायदोंमोन माथो फाइनालि दा लोगोफोरजों हाबानि न'खरनिफ्राय ओंखारबाय आरो जोङो आलासि माने आदै लानि मादै आरो मादैलानि मादैखौ गामिनिफ्राय लांदोंमोन बिसोरनो हाबैग्रोदो इसानि फैनो आलासिनो दा जोङो न'सिम स्टार्ट खालामनोसै दानि गामिखौ बाराखैनो गारलांनोसै बिदिब्ला लोगोफोर भिडिअआ बेसेबांल' जाखो आं मिथिलासै एन्ड खालामदोंसै आरो दसे उनाव हेलो लोगोफोर फाइनालि दा आं न' सफैबाय फुंनि 9 बाजि 7 मिनिटाव थांनानै दा 7 बाजि 20 मिनिटाव जों न' सफैबाय दायो माने ड्रेस चेन्ज खालामाखैनो आं एसे जबाय नै दा स' लोगोफोर नोंथांमोना माने आंनि भिडिअखौ नायना माब्रै मोनखो मोजां मोनदोंबा कमेन्ट खालामबानो जाबाय नोंथांमोना नायनानैल' थाबाय थायो कमेन्ट मानो खालामहरा आं कमेन्ट खालामजानो लुगैयो अबस्था गैला नै बार जानो गोनां जादों एकदम मेनुका लंजाननि फार्स्ट टाइम माने गवालपारा थांबाय एसे खस्थ' मोनदों आरो थांनायाव फैनायावबो थेवबो बाखि मोनफैबाय आरो भिडिअ'थ' बहुत गोलाव जालांबाय बिदिब्ला दिनैनि थाखाय एसेनोसै गोदान मोनसे भिडिअ लानानै फैगोन नोंथांमोननि सेराव बाय बाय